आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों। जोबोर इन्टारेस्टिं जादों लोगोफोर भिडिअआ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्ट मोनोब्ला प्लिज लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। थ' लोगोफोर गोबाव खालामबाय थाला, भिडिअखौ जागायजेननोसै। नायलांबाय थादो। हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय। नै दायो दं आङो गोदोनि ब्रिटिश समनि न', गासैबो अन्थाइनि गोजा। नै जेबो सिमिट टिमिट गैया बेयाव। माजों बानायनायथाय बारा बुंनो हाया आंबो। लोगोफोर भिडिअआ दिनै जोबोर इन्टारेस्टिं जागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थ' हाबलांसै आङो सिङाव। जोबोर इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर दिनै। सिङाव मा मा दङ नायलांबाय थानोसै। नै गोदोनि ब्रिटिश समनि बेवहाय थाफैनायमोन, ब्रिटिशनि मानसिफोरनि आरोना। मेंलायलायबाय। नै बेनिफ्राय नायहरगोन जों माबोरै नुयो। नायदो लोगोफोर, गोलोमजोब्बाय खारै खारै। नै बेजों थांगोन दा, जेरै मेरै लामा दंलै, नैजों थांगोन। बोरमाफोरबो थायो नामा बेयाव, बोरमा खि गोजा। औ मा बेलाय, गोदोनि ब्रिटिशफोरनि गावग्रा। नायलाय, बा गोदो ब्रिटिशफोरा बेफोरखौ बाहायोमोन आरोना। माबोरै गावग्रा बिलाय, नायथायनो र'। सिङाव मा दङ? फुटफोरसो थानो हागौलै। ओरैबायदि आरोना। एसे नायबावनि भिउखौ जोङो, बोरै नुयो बेनिफ्राय। जोबोद समायना नङा होमबा? थ' आरो थांबावनांगौ जोङो गोजौआव। थांबावनोसै मा बुङो, सायाव थांसै। दानिया आवगायलांसै। थाखो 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 थाखो। बेजों मा दङ? नै बेजों थांगोन। थाखो थाखो जोबोर मोजां नुगोन बे गोजौनिफ्राय। दानिया र' एसे गाखोबावनांगौ। गोजौआव मोनहैमारबाय, गोजौआव मोनफैमारबाय। दानिया नायहरनोसै गाहायाव बोरै नुहुरो। नायहरदो गाहायाव, वाह। मेंबाय, दसे जिरायथ'नोसै। जिरायखांनानै आरो थांबावनांगौ जों सायाव। सायाव मा मा दङ देखायबावगोन नोंसोरनो, नायलांबाय थाबानो जाबाय। नायलाय सिङाव नायलाय, बेसे गोजौआव गाखोना दंफैयो आङो। बा बेसे गाहाय, बेसे गोजौआव दंफैयो आं। दायो जोङो लास्ट स्टपनि भिडिअफोरखौ लाखांजोब्बाय।
दायो जोङो ओंखारलांनोसै गाहायाव। आयौ माला मोनहैनांगौ जाखो।